जोंनि गामियाव इउपिपिएल गैला जिर' जाबाय। बे बाथ्राखौ आं बुङाखै दै। आरो जोंनि गामियाव बिदिबो नङा। जों गामियाव गासैबो हान्जानि मानसि दं आरो जों मोजाङैनो दं। नाथाय मोनसे जायगानि भिडिअ आं नोंथांमोननो लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजिगोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामना होदो। लोगोसे चेनेलखौबो जुदि मोजां मोनदोंब्ला, अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे उननि भिडिअफोरा नोंथांनि खाथियाव गोरलैयै सौहैनाय बायदि। दा भिडिअनि गुबै थांखिया जाहैबाय, माखासे सम सिगांनिफ्रायनो आङो ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरां बिजोंनि गेजेरजों नुबोबाय थादों जे इउपिपिएल हान्जाहा जोबोद खहा जाबोगासिनो दं। नाथाय बेफोर मानो? जे बिथांमोनाथ' 5 बोसोरल' जादों सरकार सलायनाया, आरो बे 5 बोसोरावनो इउपिपिएल हान्जानि लिडारफोर आरो इउपिपिएल हान्जानि सायाव रायजो राजाफ्रा मानो फोथायनाय गैयै जालांखो? जे बिथांमोना मा गोरोन्थि मावखो? नोंथांमोना निस्सय ससियेल मिडियानि गेजेरावनो नुखाबाय बे बुस्थुखौ जे रायजोफ्रा मानो दुखु मोनखो, बे 5 बोसोरावनो मानो दुखु मोनखो। गुबुन गुबुन हान्जाफोरखौथ' गोबां बोसोर बोसोर, माब्लाबा 10 बोसोर, 15 बोसोर, 20 बोसोर, 25 बोसोर बेफोरबायदिनो गोबां सरकार सलायबोबाय थानाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय नैबे जोंनि बिटिसि ओनसोलनि बेलायाव थांनाय जिहेतु सरकार, हाग्रामा महिलारि सारनि सरकार, बिपिएफ सरकार, बियो गासै 17 बोसोर सासन खालामनो हादोंमोन। नाथाय सोलायनायनि मुङाव जिहेतु इउपिपिएल सरकारा फैबाय, इउपिपिएल हान्जानि दैदेननायाव, प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, फेरेंगा सार, गबिन्द सार आरो सोरबा सोरबा बिदिनो गोबां गेदेमाफोरनि दैदेननायाव, नाथाय दिनै 5 बोसोरसिमल' खुनुरुखुम रायजो राजाफ्रा हाथाय अरनानै थानानै दिनैहाय मानो इउपिपिएल हान्जाखौ नासयनाय बा इउपिपिएल हान्जानि सायाव फोथायनाय गैयै जालांबाय, बेखौ गोबां रायजोफ्रानो नुखाबाय। दा बेबायदिनो माखासे भिडिअफोर ओंखारदों, माखासे निउसफ्राव ओंखारदों। फेरेंगा बसुमतारी एबा रनजित बसुमतारी इएम बिथांनि समस्थियाव गोबां आदिबासि सुबुंफ्रा गोजोननाय मोनाखै बिथांनि सायाव। बिथांमोना सिगाङाव इउपिपिएलखौ फोथायदोंमोन। बै समाव सोलायनायनि मुं लानानै बिथांमोना जिहेतु केम्पेइन खालामदोंमोन। दा बे केम्पेइन खालामनाय समाव बिथांमोना जेरैबायदि समायखिरा लाबोदोंमोन, ओरैबायदि मावगोन, ओरैबायदि खालामगोन होननानै, नाथाय बिथांमोना दिनै मोनसेबो खामानिखौ मावफुंनानै होनो हायाखै होननानै गोबां रायजो राजाफ्रानो दुखु मोनदों। दा बिनिनो माखासे बिदिन्थिफोर दं। ভিডিওনি गेजेरजों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ইউপিপিএল ডাইরেক্ট জিরোই হয়ে যাব। আমার গাঁৱৰ পৰা ডাইরেক্ট জিরো, ইউপিপিএল জিরো, অকল বিপিএফ। আমাৰ গাঁৱত গৈখিনি আমাৰ যিখিনি বহা ঠাই আছে, এটা মন্দিৰ, তাতে যাইখিনি মন্দিৰৰ শপত খাই গৈছিল 17 বছৰ ৰাজত্ব কৰি একো কৰিব পৰা নাই বিপিএফ, মই 17 দিনত কৰি দিম, ফেৰেংগা ছাৰে কৈছিল এইটো। আমি আজি বিপিএফত যোগদান কৰাৰ সমস্যাটো আৰু মেইন সমস্যাটো হৈছে যেতিয়া মই ইউপিপিএলত যোগদান কৰিছিলোঁ, তেতিয়া ইউপিপিএলৰ সদস্যসকলে কৈছিল যে 17 বছৰ ধৰি বিপিএফ ৰাজত্ব কৰি তহঁতৰ একো কৰিব পৰা নাই, মই 17 দিনত কাম কৰি দেখুৱাম। ফেৰেংগা ছাৰে কোৱাৰ কাৰণে আমি ভাবিলোঁ ঠিক আছে, আমাৰতো এটা সমস্যা আছে, মেইন সমস্যা মাটিৰ পাট্টা। 5 বছৰ ভিতৰতে চালোঁ কি 17 দিন, এতিয়া 5 বছৰ গুচি গ'ল। এতিয়াতো কি মাটিৰ পাট্টা দিব? এতিয়াতো আমাক উচ্ছেদ কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা চলাই আছে ইউপিপিএল দলে। এইটোৰ কাৰণে ইউপিপিএল এৰি আজি বিপিএফত যোগদান কৰিলোঁ। ক'ব গ'লে ইউপিপিএল ডাইৰেক্ট জিৰ'ই হৈ যাব। আমাৰ গাঁৱৰ পৰা ডাইৰেক্ট জিৰ', আমাৰ আদিবাসীৰ পৰা যিখিনি আমি চৰকাৰৰ মাটিত আছোঁ, সেইখিনি মানুহ মাজৰ পৰা ডাইৰেক্ট জিৰ'।
UPPL 0 অকল BPF এটাও কাম কৰা নাই যিখিনি গৈখিনি ইলেকশ্যনৰ আগত গৈখিনি যিখিনি লেকচাৰ দিছে তাৰপিছত নাই UPPL মানুহ কিবা UPPL দলৰ যিখিনি সদস্য আছে এটাও না চাবলৈ গৈছে না কি কৰিবলৈ গৈছে না কিবা কাম কৰিছে একোই কৰা নাই আমাৰ গাঁৱৰ কাৰণে আমাৰ গাঁৱত গৈখিনি আমাৰ যিখিনি বহা ঠাই আছে এটা মন্দিৰ তাতে যাইখিনি মন্দিৰৰ শপত খাই গৈছিল 17 বছৰ ৰাজত্ব কৰি একো কৰিব পৰা নাই BPF মই 17 দিনত কৰি দিম ফেৰেংগা ছাৰে কৈছিল এইটো আজি একো রেজাল্ট নোপোৱাৰ কাৰণে এতিয়াতো চাই আছোঁ মানুহক উচ্ছেদ কৰিবৰ কাৰণে চেষ্টা লগাই আছে এটোৰ কাৰণে মই ভাবিলোঁ নহ'ব ডাইৰেক্ট কিবা BPFত আমি আজিৰ দিনত যোগদান কৰিলোঁ এটোৰ কাৰণে 17 বছৰ চলাইছিল সেই 17 বছৰ ভিতৰতে হাগ্ৰামা ছাৰে কৈছিল যিখিনি মানুহ 2006 চনৰ আগৰ পৰা আছে তাতে বসবাস কৰি আছে সিহঁতক মাটিৰ পাট্টা দিম এতিয়া UPPL চৰকাৰে কি কৈ আছে 3 জেনেৰেশ্যন মানে 75 বছৰ আগৰ পৰা যিখিনি আছে সিহঁতক দিম তাৰপিছতো উচ্ছেদ কৰি দিব আৰু এই পৰিস্থিতিটো এতিয়া দেখি আছোঁ दा बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो नाथाय आं सानो बे नैबे फैगौ जिहेतु BTC इलेक्शन सेप्तेम्बर दाननि बिनि उनाव UPPL हान्जाया थारैनो दुरबल जालांसिगोन नामा आरो बिथांमोनखौ जिहेतु BJP हान्जायाबो लोगो लाफालिया अब्ला UPPL हान्जाया माखासे समनि उनावनो जोंनि रायजो राजाफोरनि गोसोनिफ्राय बा जोंनि रायजो राजाफोरनि मोनदांथिनायनिफ्राय गोमोरलांगोन नामा बेखौ मोनसे माने साननो गोनां जादों दिनै जेबायदि ढौ नुदों जे UPPL हान्जाखौ नागारनानै सोरबाया BPF आव सोरबाया BJP आव आरो सोरबाया APB आव बिदिनो गोबां माने गुबुन गुबुन दोलोफोराव जয়েन जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों नाथाय बाथ्राया जोबथारनायाव बेसो जाहैबाय जे आथिखालाव थारैनो UPPL हान्जाया रायजो राजाजों अनजानाय रायजो राजाजों मोजां मोनजानाय जुदि खामानि मावनो हादोंमोनब्ला बिथांमोनहा दिनैहाय मानो रायजो राजाफोरजों नासयजानो गोनां जाखो मानोना गासैबो पावारानो बिथांमोननि आखायावनो दं बिथांमोनहानो आथिखालाव जिहेतु BTCनि सरकार सोलिगासिनो दं नाथाय अब्लाबो बिथांमोनहा मानि थाखाय रायजो राजाफोरनि साननाय बायदि खामानि मावनो हादिया बेखौसो मोनसे साननो गोनां जानानै फैबाय निश्चय नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै माखासे खोथाखौ हमनो हाबाय जानांगौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो जोबथारनायाव फिन खेबसेबाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेयैनो माने माबाफोर गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंब्ला निमाहा होगोन होननानैबो मिजिंथिबाय दिनै भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों